Hello everyone, welcome back to my channel. So लोगोफोर नै जोंहा माइब्रा एवनाय जानोसैलाय थावजों सिम्पोल आरोना जेबो होआ ओरैनो माइब्रा गोजा संख्रि साजों। So लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला। नै जाहांबाय एसे बेनिफ्राय संख्रि साखौबो नै साइडआव जानना लाखाबाय आरोना जाहाथे मोननाय लोगो लोगो मोनजायो। हालदै बिथिंजाय सामब्राम बेफोरखौ जेबो होआखै आरोना ओरैनो संख्रि होनानै बानायदों आरोना थावजों ओरैनो सिम्पोल बिदियैनो जानो मोजां मोनो नालाय आङो बेनिखायनो बेबायदि जायो। नोंथांमोनाबो जायोबा कमेन्ट खालामलाय माबायदि जानानै मोजां मोनो। सोरबा सोरबा हमनानै जायो आरोना बेनिफ्राय आं हमनानै जानायखौ बारा फसाया बेबायदि एवनानै जानायखौसो मोजां मोनो आङो थावजों आरोना। एसे खामथाबनो नागिरबाय थायो आरोना एरनानै होबाय थानांगौ नायनानै। नै जोंना संख्रि साया रेडि जादोल'। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला दिनै बेखिनियानो बाय बाय।